खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी बे समाव बारग' बिअ अमर सिंह ब्रह्म बिथाङा BPF नि बिसायख'थि फोसावदिं मेल हाबाफारियाव एबा खामानि मावनायाव गोबां मुखुब जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहानांगौनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदों थामहिनबा बिथाङा गोबां बिसायख'थि फोसावदिं एबा खाम्फानि जानानै खाम्फाखौ देरहानांगौनि बाथ्रा बुंनानै गोबां ओनसोलाव एबा दाब दाब ओनसोलाव बिथाङा बाथ्रा बुंबोगासिनो दं लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव BTR गोजोन गोरोबथा NDFB दुलाराय बर' फरायसा आरो UPPO जों लोगोसे जथायै बर' हारिनि गेजेराव जारिमिनारि गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथाखौनो बिथाङा बारग' बिअ अमर सिंह ब्रह्म बिथाङा सावनो ओंखारदोंमोन दा बेखौ लानानै थामहिनबा MOS खौ लानानै सावनो ओंखारदोंमोन दा बेखौ लानानै बिथांमोना गोबां एबा BTR गोजोन गोरोबथाखौ बिथांमोना गनायबोआखै थिग बेबायदिनो दिनैसिमबो आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानि BTR ओनसोलाव जेबो खामानि मावाखै बेबायदि होननानै गोबां बाथ्रा बिथाङा सोंखारिबोबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे बिथाङा बुंबावदों फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव खाम्फा बरगयारि बिथाङा 2 लाखनिफ्राय 2,50,000निबो बांसिन भट मोननानै खाम्फा बरगयारि बिथाङा BPF निफ्राय देरहागोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे बिथाङा बुंदों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलो थामहिनबा NDA नि बिजाथिनि थाखाय गोबां रांखावरि बाहायदों आरो गोबां रांखावरि होनानै माखासे सोद्रोमाफोरखौ जगदान जाहोदों होननानै बिथाङा अजद दैखादों थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राखौ मिथिनो मोना नाथाय बे समाव बारग' बिअ अमर सिंह ब्रह्म बिथाङा आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि सायाव गोबां बाथ्रा एबा अजद दैखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि एबा फैबाय थानाय 7 मेयाव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा बेसेबां भटआव देरहागोन आरो आथिखालनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो हानाय हायैखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि मीडिया पार्सन्स बिथांखौ आङो बरायबाय खुलुमबाय दिनै आङो नैबे दुलिगाव गामियाव पलासगुरि प्राइमारि BPF प्राइमारिनि एलेकायाव दिनै फैगौ 7 मेयाव जानो गोनां क'क्राझार लकसभा समष्टिनि थाखाय जेनाखि इलेक्शन केम्पेइननि जे फोसावदिं मेल बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै आङो नुनो मोनदों जे बे ओनसोलनि गोबां बर' रायजो राजा आइ आफामोनहा बेवहाय जथेस्थ' नुजाफैदों आरो बिथांमोननि बे नुजानायखौ आङो नुनानै मिथिनो मोनदों जे बेवहाय बे ओनसोलाव बुंनो थांब्ला गासिबो रायजो राजाया BPF-नोनो भट होगोन आरो मानो भट होगोन होननानै बुङोब्ला थांनाय 2003 नि 10 फेब्रुआरियाव BTC सुक्तिनि दारै जों जेनाखि दफाफोर मोनदोंमोन जे पावार एन्ड फांसन मोनदोंमोन 6 सेड्युलनि आन्दाराव बेनि दारै जेरै हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन खालामनानै जेरैबो फारसेनिफ्राय ग्रोम जौगाखांनायखौ बिथांनि दारै जोङो मोननो हादोंमोन लामा सामानिफ्राय आरम्भ खालामनानै गिदिर शिक्षा अनुष्ठान मेडिकेल कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT आरो इन्जिनियारिं कलेजफोर जोङो मोननो हादोंमोन लामा सामा मोजां जादोंमोन गिदिर हस्पिटाल जादोंमोन दा बैफोर जेनाखि जौगाखांनाय दिनै प्रमद बर' बिथाङा 2020 नि 27 फेब्रुआरियाव जेनाखि BTR सुक्ति खालामदों बे सुक्तिनि दारै BTC नि गासिबो मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ बिथाङा डेस्ट्रय खालामदों आरो बिथाङा गावनि जेनाखि बै समनि हाग्रामा महिलारिमोन माने जे मन्त्रि मर्यादा मोननाय बे मन्त्रिनि केबिनेट मन्त्रिनि मर्यादाखौबो बिथाङा धंस खालामदों एपइन्टमेन्टनि पावारखौ धंस खालामदों आरो BTC-नि सिङाव थानाय गासिबो अफिसार साख्रियालाखौ कन्ट्रल खालामनाय पावार बेखौबो बिथाङा BTR एग्रिमेन्टनि दारै धंस खालामदों दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसेबो स्किम बिथांनि काउन्सिलनि EM-फ्रा होनो हाया गावबो होनो हाया दिनै बेबादिनि जाउनाव BTC ओनसोलाव जौगाखांनायनि खामानिया एकदम स्तब्ध जानानै दङ थाबथानानै दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा BTC-आनो साबसिनमोन हाग्रामा महिलारिनि सासनानो साबसिनमोन बिथांनि दिनावसो जेरैबो जौगाखांदोंमोन होननानै दिनै फोरमायदों आरो बिथांमोनहा एबार थांनाय बाराव परिबर्तननि नामाव भुलाव प्रमद बर'नि माने थगायनायाव UPPL-नो भट होदोंमोन नाथाय बिथांमोनहा एबार गिदिंफिननानै बुंदों जे जोङो आरो UPPL ट्रेक्टरनो भट होला जोङो आरो BPR-नावनो भट होसिगोन आरो दिनैनि बे मेलाव
इउपिपिएल नि सांग्रां मावथि सेंग्रा बिथांमोनहा दिनै जयेन लादों आं बिथांमोनखौ बरायदों गोसो गोथारै आरो बिथांमोनहा इयुनाव बिपिएफ नि जानानै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों दा बेबादिनो जोङो आरोबाव बै समनि बिपिएफ नि जेनाखि बारहावा बेखौ लाबोफिननो हागोनखौ आङो मिजिंथिदों आरो एबार जोङो बे क'क्राझार लकसभा समष्टियाव 14 लाखनि बारा भटार दङ आरो गुबुन गुबुन बेवहाय 15टा जनगोष्ठीफोर दं प्रत्येक जनगोष्ठीनिफ्राय जोङो 50 निफ्राय 60% भट मोनगोन आरो जोंनि बर' भटआ एबार 55 निफ्राय 65% सिम जों भट मोनगोन बेखौ जोङो हिसाबखौ मोनबाय आरो बे हिसाबै बिपिएफ नि कैंडिडेट खाम्फा बरगयारि एबार अन्तत 2 निफ्राय 2.5 लाखसिमनि डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो निश्चित जाबाय गोजोन्थों।